गिबि खौराङावनो दङ देरगावआव सासे थगायसुला आयुर्वेदिक डक्टरखौ हमदों। देरगाव पुलिसा मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायनि गेजेरजों गावखौनो आयुर्वेदिक डक्टर होननानै सिनायथि होनाय सासे सुबुंखौ खादों। रनजित चन्द्र सेन मुंनि सासे सुबुङा 2023 मायथाइनिफ्रायनो हाजरिका आयुर्वेदिक फसंथानाव साख्रि मावबोगासिनो दंमोन आरो बियो कलकातानि गंसे आयुर्वेदिक मेडिकेल कलेजनिफ्राय फोरमान बिलाइ दं होननानै दाबि खालामदोंमोन। नाथाय नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि भारत सोरखारा 2021 मायथाइयाव बे कलेजखौ बन्द खालामदोंमोन। पुलिसा बेखौबो मिथिनो मोनोदि सेनआ आसाम मेडिकेल काउन्सिलरजों रेजिस्टार जायाखैमोन, जाय आयुर्वेदिक मुलि सोलोंनायनि थाखाय मोनसे गोनांथि दं। सेनखौ खानाय जादों आरो दासान्दि देरगाव पुलिस थानायाव लाखिनाय जादों। बे जाथाया काछार पुलिसा नंखाय MBBS डिग्री स्केमखौ सोराङाव लाबोनायनि उनावनो जादों, जायनि जाहोनाव आसामाव थगायसुला देहा फाहामगिरिफोरनि अनजिमाया बांलांनायखौ लानानै जिंगा सिखांनाय फैदों। नैथि खौराङावनो दङ त्रिपुरायाव जलपाइगुरिसिम थांबाय थानाय समाव साद' बांलादेशनि नोगोरारिफोरखौ हमदों। रबिबाराव सीमा रैखाथि BSFनि 154थि बेटेलियन त्रिपुरानि धलाई जिल्लानि आम्बासा रेलवे स्टेशनाव सासे गथ'जों लोगोसे साद' बांलादेशी नोगोरारिफोरखौ खायो। बांलादेशनि बागेरहाट जिल्लानि थागिबि बे हानजाया साख्रि नागिरनानै सोनाब बंग'नि जलपाइगुरियाव थांगासिनो दंमोन। गिबि सोंनाय फिननायनि समाव सासे हमजानाय सुबुङा सिमान जायोदि बियो दानसेसो सिगां आयेन बेरेखायै भारत हाबफैदोंमोन आरो बांलादेशनि मोनसे साहा बागाननिफ्राय सोमोन्दोनि गेजेरजों थिसनजादोंमोन। आम्बासानि BSF आरो सोरखारि रेलवे पुलिस GRPआ साद' सुबुंफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। बिथांमोनखौ आम्बासा पुलिस थानायाव गथायनानै बिजिरसालियाव दिन्थिनाय जागोन। थामथि खौराङावनो दङ कलेजनि साखाथियाव एसिडजों गाग्लोबजानानै दिल्ली मुलुगसोलोंसालिनि फरायसाया जोखोम। दिल्ली मुलुगसोलोंसालिनि सासे 20 बोसोर बैसोनि फरायसाया रबिबारनि फुङाव अशक बिहारनि लक्ष्मीबाई कलेजनि साखाथियाव एसिड गाग्लोबजानायाव जोखोम जायो। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला मुखन्दपुराव थानाय फरायसाया फुंनि 10 रिंगासोआव गावनि कलेजसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो बाइकआव थानाय साथाम सुबुंफोरा बिखौ गाग्लोबो। बिसोरनि गेजेराव सासेया बिनि सायाव एसिड खुबैदोंमोन, नाथाय बियो गावनि मोखांखौ खोबथेनो हादोंमोन। एसिडआ बिनि आखाइखौ खामजोबदोंमोन। बे फरायसाखौ राम मनोहर लहिया देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जादों आरो बियो खैफोदनिफ्राय गोजानाव दं। पुलिसा गुबै दायनिगिरिखौ जितेन्द्र होननानै सिनायथि होदों, जाय सासे सुबुङा बिखौ होसोगासिनो दंमोन। गुबुन सानै ईशान आरो आरमानआ गाग्लोबनायाव बिखौ मदद खालामदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो पुलिस हानजाया दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं।